ओइ मेन्देला भाई जायगायालाय मा निजोम दरसि मानसिफोरनि थांलाय फैलायाबो खम माबाफोरसो जादों नामाब्रा साला बुरबक दान मोनब्रै जेलाव थाहैनायावनो बेखौनो बावबाय सेजाबाय बर'फ्रा बेखायनो दासो लाजि मोनदों साला गावबा गावनि सार्थखौ नागारलायाबा बहा देरहानो साननैसोनि उनाव लाथिख' बर'जों बड'लेण्डखौबो लाजासिगोन बिसोर आंसो केन्डिडेट जानो गोसो दं नोंनियावसो बांसिन नलेज दंलै माथो राजनितिनिया साला बुरबक गोरों मानसिया केन्डिडेट जाया बिहारनि खानाय गुफुर लालु प्रसाद जादब जाय मानसिया आन्डार मेट्रिक बिनि पिएसआ आइएस अफिसार मालायनिखौलाय मानो एग्जाम्पल होनांगौब्रा जोंनि बर'निखौ बुं होसो जानो गोदोनिखौ बावबायना बुथार जानो लुगैदों बुथार जानो नोंनि थाखायनो स्टेजआवबो होसो जादों र' थैबायसोमोन राखे हरि मारे हरि राखे कुने लेकिन बे सानैयालाय जेलनिफ्राय माला फैनायब्रा बुरबेक 60 बोसोर बैसोनि बुरैनि उदैयाव जोनोम जानाय माव जेलनिफ्राय फैखो जोंलाय बेंगालरावसो खामानि मावनो थांदोंमोन ना जेथोखौ बहा दोनखोमानो मामोनब्रा साला मा मानसिलै बिसोरलाय ओ यादा माबायदिमोनख' गोथाव ना गोथाव साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लिडारफोरजों इलेक्सनाव गिदिंदोंमोन ना नोङो दा मा मोनखो मा जाबावगोन बिसोरजों हाफोराबो सोन थाजोब्बाय माथो लाजियाखैना मा लैखोन सारा मानसिलै बिसोरो आयु माथो फैला मेन्देलासोलाय जेलनिफ्राय माला फैख' ओइखैजाय मोखां जा थ' थै आयु आयु फाग्ला सानैया न'आव थांबा मोजां जाबावगोन नालाय बे मानो नुवाखै लामा ससेयावनो मानसिफोरा माबायदि बुंदों गामियाव सहैबाखि मोजां जागोन बे न'आव थाङाबालाय बहाथो थांनो बेफोरो खामला मावनानै जाबाय बायनोसै खोमालै न' भारा लानानै जायो न'आव थांना मालाय माथो मावना जानो जोंलाय नंमारगौ बेयावनो नागिरनानै थालाबायनोसै नागिरहैलाबायनोसै थ' माहाजोनथारलै दोनबाय बायगोन खोमा सोंहैजायो मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महर ओइ नानि दै मोनलोंगोन नामा औ मोनलोंगोन फै जिराय फै आदामोनहा बहानि जाखो जों माबा नानि बै साहा फानबारिनि हा दालाय बहाथो थांनो नागिरदों थांनो नागिरदों माने जों सानैबो सिआरपिआव साख्रि मावो जम्मु काश्मीराव थायो दा सुटियाव फैदों आरो बै न'नि स्करपिअखौ बिहरदोंमोन सफैयासै माथो दाबो हा
आदानि आखायालाय माथो जानाय माबा जारौ ओइ दाख्लि जम्मु काश्मीर पुलवामायाव सा 40 जन मानसि गावथारदोंमोन ना CRPFफोर बेयाव जोंबो दंमोन बेयावनो बिनि आखायाव नांदों हामबाय राफोद जाबाय माबा नानि मबाइल दंमोन नामा दङ आदा जोंनिया बै जम्मु काश्मीरनिसो ना सिम कार्डआ नेटानो नाङा र' आदा आं लायनि नै आदा मबाइला थेंक इउ गैया नानि असिना नाम्बारखौ हमाखिसै खोमा थांसै दे औ दे आदा दे साला बुरबेका भाराखौ रायलायासलै CRP होनना खोन्थाना लाना भारा रायलाय जाबावो जाम्बा रैखा गैलालै बियो आंजों मेन्देला साला बुरबेक खिब्रमा जानानै गलाब बिबार बिदै सोमनो नागिरबा जागोन नामा खिब्रमानि खामानिया मा खिब्रमानि खामानिया जाबाय खियाव अरनाय जाम्बा सायथाक मेन्देला नाम्बार लाखाबाय ओ आदा Suma hey Kainu tonde ino bustu tonde আমি দে বড় মানুহে Boro manu Ma kosam tondok tupi sola longpen dekha pai danger to kajen lage he Acha mor ghore ki ahili kosun কাকা ঘর ভাড়া সারা পায় নাকি khor bhara A buhilo Buhibi bo আচ্ছা তন্ডে যে ঘর ভাড়া থাকবে তন্দর মুখর স্বাস্থ্য বিলাক চাইকেনে তন্ডে ঘর ভাড়া নামত কিবা বদমাস কামে করবে ইচ্ছা নাকি ভয়ে লাগছে হ্যাঁ বড় মানুহ এনেকে নহয় দে আজিকালি মানি লৈছো কিছু কিন্তু ঘর যে ভাড়া থাকবা খুঁজছা মোর কিন্তু বহুত নিয়ম আছে কি নিয়ম পালন কৰিম নিয়ম মানে প্ৰথম মাহে গেল ঘর ভাড়া মোর দামটো যোৱা বছৰ মই 360 টকাকে লৈছো এটা ৰুমত ইবাৰে মই অলপ বাঢ়াম ইমান দাম ইবাৰে 350 কৰি মই পারবি না না দিব কম লব বেছি হৈছে নেকি 350 লো মই যোৱা বছৰ 360 লৈছলুম ইবাৰে অলপ বাঢ়াই দিছুম পারবি না নাই কও বেছি হ'ব কাকা নুরবে পিছে হলে মোর রাঠা খুঁজবা লাগবো রাঠা মোর বুকু রাঠা Krishna? Thanda no hoy, indoor thanda hai bele. Sala kukur,
মানুহ দেখা নাই হা নিজৰ মাইকীটোক মই কি ব্যৱহাৰ নকৰোঁ নৰধ হয়তো এই কোকাই এই 500 এডভান্স ল এডভান্স দিলি অৰাধ 500 দিছিলো ৰবা হ'ব দে মই ইগলা লৈ ল'ম 500 দিলি দিয়া আৰু তই ভিতৰত যাও সোমাই থাক ইগিটা হৰিণ নহয় বাঘ ওলাইছে আমাৰ ঘৰত বাহিৰত একদম নোলাবি হিন্দৰ চকুৰ চাৱনি মানুহ কি দেখাবলৈ কি চাই আছা হা চাৱা নাই কাকা চাৱা নাই নায়াখै ৰুম চাবি আহ এইটো ৰুম হ'ব কাকা তোৰ যা গৈ আহ আৰু আমাৰ যিটো বাথৰুম লেট্ৰিন এটা কথা দিনত একবাৰ পায়খানা কৰিব পাৰবি বাকীখিনি কি কৰিম পায়খানা লগত কিন্তু পেচাব যাবা নোৱাৰে পায়খানা এক্সট্ৰা পেচাব এক্সট্ৰা পুনা নাই কও হ'ব এডভান্স দিলো আর কিয় নহব সিঙাও হাবলাং যা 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 হুমাই থাক মোৰ মাইকিক লাইন মাৰে মই ইমান মৰমত ৰাখো নলাবি বাহিৰত 500 बाथ्राखौ एसे बुजिदोब्रा माहाजोन बाबु आं नोंथांनि भाराखौ साननैसो उनावनो रग' साननानै फैगोन आं बेफोरखौ जेबो मिथियालै दानबानि भारा दानो नांगोन आंनो आरो हायाबा ओंखारलां मा उन्दै गथ' बायदि हमथाबाय थाखोब्रा माहाजोन बाबु बुंदोना आङो आंनि आखायाव दा रां गैथ'आ होननानै आं बेफोरखौ जेबो मिथियालै होद माबायदि माहाजोन लेबेलाय एथ' किरफिन आंनिया मा जागोन आंनिया आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंथाङा न'आव थांनानै हिनजाव जोसै जाहै होद बिदिया जायो नामा औ बिदिनो जाखायो माहाजोन बाबु नोंसोरलाय मालै खानाय सिंग्रा गैला बेवहाय जों खानाय सिनजाग्रा नङालाय माहाजोन बाबु सिनग्रासो नोंथांनि बे रुमनि खालि जायगाखौ जों फिलाप खालामनो फैदों माथो नोंखौ सिंग्रा बायदि नुवालै गोरोन्थि खालामबाय नों माहाजोन बाबु बिथाङा जाबाय जापान आमेरिका USA बायदि बायदि जायगायाव खानाय सिननानै मुंदांखा मोननाय मानसि बिथाङा गेट दाखानाय सिट दाखानाय फाखनाखौनि खोमोन गन्थं गुदुंनि खोमोन बायदि बायदिखौ जोबोद मोजाङै सिननो हायो जोबोद मुंदांखा माहाजोन बाबु नोंथाङा न'खौल' आगारदो माहाजोन बाबु फैसाया खिन्थु मास जोब्बानो होनांगोन सिन्था खालामनाङा भाराखौ माहाजोन बाबु दान जोबसाबियावनो भाराखौ जोङो बिखायाव खुबै होगोन नोंनो दे जागोन दे आं गाबोन खेबसे खबर लानो फैगोन आंखौ एसे अनदोब्रा आदा बै थगायसुलि मौसुमिखौ लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आं अननानै हरना होदोब्रा आदा बे मालाय सिनखौ दा खानाय दारिखौ जोङो आउट अनदोब्रा आदा एसे है साला एबार मोनजामारसिगोन जों माइरंखौ फग'बा মই কিন্তু মাল খাবাবৰ মানুহটো বহুত চিধা আছো না কাকা কি ভাজা সাজা নোহাকে মাল খাই আছে তই এগুলা ক'ত বুজি পাবি তো অস্ত্ৰত আছোন কি কৈছা তই চাকনি তাকনি নোহাকে খাই আছে যে এইটো হৈছে মোৰ টেকনিক মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাবাহে লাগে মই কি কৰো গম পাইছা মালটো খোৱাৰ পিছত মোৰ ঘৰতে চাকনি আছে মোৰ নিজৰ মিছেছ মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাব লাগে সেইকাৰণে মাল খায়ে চুমা এটা খাই দিম সেইটোৱে মোৰ চাকনি পইচাও বাচি গ'ল ঘৰতে জুবটো খানা ময়ো খাং দে অলপ মাল খাবি বৌ পিছে চাচৰ আধা গ্লাছ এটা লৈ আহ বৌ মাল খাবা লাগে হয় না বন্ধু আনবোৰ ইমান অথৈৰ্য নহবিচোন
नाश्ताया बेसे फुगलाकसे काका खाबि र खाबि आन थालेदि खररे मानु हबु हबु कारा আছে বিশাল नाश्ता আগত না হে সেরেব আগত খাবা লাগে সেরেব তো আগত দেখাই দিছুং এবার আইও এবার তো নাস্তা খাবা লাগবো এইটোৱে নাস্তা नाश्ता काका नाश्ता মাবাইদিलै আপনি কৈছিল দেখুন মোর কারণে হে আছিল তেতিয়াহ'লে বেলেগ নাস্তা লাগব কাকা ইফলে আসুন ভাল লাগা নাই ইফলে গিলি যে আরো নাস্তা লাগে গম্পা গেছি দাঁত কেইটা বেলচা নিচিনাকে ওলাই আইছি দি অলপ নাস্তা খুৱাই দে কোনো হয় দে এতিয়া মই কোৱাটো হয় না হৈ দে পইচা হৈ বাছিল কাকা না হৈ খৰ বুলিহে দিছুং होय चला फाग्ला हाप्पा साख्रियाला बायदि लोंबाय थाखोब्रा है तु दखानाव फैयाब्रा लोंफैब्रा एसे होय फै लोंफैलै जाम्बा होद एसे लों आं लोङालै दखानाव थांनांसिगौ मा लोङाब्रा लोंलै जाम्बा एसे लों एसे लोंब्रा लों आरोबाव Party on the roadside, ooh, oh, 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 oh. Whiskey bottle, ooh, oh, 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 oh. Joe bottle, ooh, oh, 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 oh. Let's go, baby. Let's go, baby. Let's go, baby. Party on the roadside, ooh, oh, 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 oh. Whiskey bottle, ooh, oh, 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 oh. Joe bottle, ooh, oh, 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 oh. Musa, leng, bina. Party on the roadside, ooh, oh, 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 oh. বাপরে বা ই বেলেগ বস্তু ই দুটা হা মালো খালা গানো খালা চাকনি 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 শুন চাকনি বলংতে এটা কথা মনত পুরি গেল সি মাল খাই কেনে তোকচোন চুমা খাই গেলে ओम भगवान जोंनि गोदान दखानखौ मोजाङै सोलिनो हो भगवान ओ बे आदुआ मानैखौ मोजाङै थांनानै थानो हो जोंखौ थोलिल' जाग्रोनो हो मा गसाय मा भगवान बेलाय बाद हो हिनजाव सिख्लासो खुलुमगोन आं भगवानासो खोनाबाय नामाब्रा ओम ओइ रेडि ना रेडि जाखाथारबाय हानिबालि नङा होनदा नंगौथ' लाना फै खुरा उदो
kura, ro, moi Mendela hai, Mendela. Sini bawa lagi, moi Mendela hai, Mendela. Sini na pakai dahuran ni gimana? Toh jelot nak kita Hei kura, oi kot jelot gilu. Oi काम कर पाएगी इसलो? ya, hui na no ya. Wah, dari suli बहुत लंबा है ऐसे. काट पालक बो kura. Mau bahaya nak tu na, mau koro nak tu. दोस्ता के लो मा. Oi, nalge. बोल. kura. Nuare dah, bapre. kura. Nalge. Bo kura direct के बो. Ultra model काटी दी. Ultra model. kura. Iman jinor murad. Salam alaikum. Deh. Dost orang kita lock palu mana. Deh. kura zero cutting. Zero cutting. Zero cutting. Itu notun model niki. kura. Aji he kun sumoy. Popular model itu. Popular model niki. Cutting niki. Tene ole ut balak bo kura. Ut. Ut palak. Ut palak bo kura. Rara. Sata tu ya tidak kemana. Rara. kura. Ibalia. Kai balak bo. Ibalia. Sukumus balak bo. Sukumus balak bo kura. কুড়ি কইটা হল কুড়া আপনার সাতটা হয়েছে হাতটা ঠিক আছে ও হইছে না কুড়া সুকু সাবান লাগে বড়িয়া হইছে কুড়া হই না সাবান আলগে দে কুড়া হইছে আর মোটামুটি জিরো হয়ে গেছে এই Mendela kuda itulah yang milih sabisung acha itu moi hoy apni ye kura hani bali salah kokor ini ke kata ni dari apni ye koise dikun zero khatin korba zero kat badi sumoy zero kat badi su toge katim rosala ay kura napai kura dangar baru napai kura napai gahuri kawat jat salah ini ke kata ni dari kura paisa nal ke salah gahuri kawat jat abe deh kura kita baru এই কারণে বড় লোক মিল নাই এইবারও হাই বিছালা তুন ফটত ক্যাম্পিং আগে জিতি মা বিছালা কোকর হাত বন্ধ করে দি হাত দোকান আলা কোকর হাত Hei, mata Faila Mendela se. Kulumbai. Nei, जोंनि सार बिजाथिखौ सिनायथि होनि. Kulumbai sar. खुलुमबाय. थुनलाइ आफादावसो गिदिंमोनलै सार औ रायजोआ नागिरोबा माब्लाबा थुनलाइ माब्लाबा धोरोम माब्लाबा आरो हारिमु आफादावबो बेरायनो नांगोन दा देग्लाय रायजोआ नागिरदों आंखौ केन्डिडेट महरै बे समस्तिनिफ्राय नोंथांमोना अननानै हेफाजाब होलायदो एसे खौसे जानानै फैदोब्रा मा गावजों गावनो गोरोबा रायजोफ्रा थिगैनो दं लिडारफ्रासो गोरोबाना थांनायावबो बिदिनो जेनबायब्रा खौसे जायियावनो खौसे जाना फैदोब्रा थांनायावलाय बोरै जेनलायखो जोंलाय हा माबोरै देरहाखोब्रा जोंथ' थांनायाव गासै बे समस्तिनि बर'नि भटखौ जोंनो मोनजोबदों गुबुन बिजाथिजों जों जेसेबां मोनदों बेबायदि मोनाखै जों बांसिन मोनदोंथ' जोंनो बांसिन मोनदोंथ' नोंथांमोनानो खौसे जानानै जोंनो देग्लाय होनो नाजादो देग्लाय जोङो सरकारखौ दाथारगोन देरहामारद' औ दे देरहादो दे एबार होथारनो नाजादो दे देरहादों दे मा जाबावनो दे जाथिजों देरहादो दे थांदो रायजोफोर सारमोन दे थांदो दे बाय मा जाबावगोन बे बर' जाथिजों खौसेखौनो जानो रोंला सब गादिनि लब गावबा गावखौल' नायो
हेइ माथो फैला मेन्डेला फंबाय मोनसैलै साराबो केन्डिडेट जाबाय नामा एबार औ देग्लाय केन्डिडेट जादों आङो सारालाय एलआइसियावसो गिदिङोमोनलै एलआइसियावबो गिदिङो एलआइसियावबो दङ थेवबो रायजो राजानि अननाय आरो लुगैनायाव आङो देग्लाय केन्डिडेट हिसाबै गसंथिबाय आरो थेवबो खौसे जानानै फैब्ला मोजां जायोलै सारमोन बे खौसे होननाय बाथ्राया जाबाय थाखो 4नि फरा बिजाबावसो दङमोनलै फंबाय थांनायावबो जेनबायब्रा नोंसोरो थांनायाव जों जेनाखैथ' माबोरै थांनायाव जों बहुद भट लानानै देरहानो हादोंथ' गुबुन गुबुन जाथिनि जों बहुद भट मोनदों आरो देरहानो हादों एबार एखानथ' जोङो सरकार सालायथारगोन गेरेन्टेड एबार जों सरकार सालायनाया नोंसिना फेजेननो हानानै देरहानाय गावनिखौ फेजेननो हानानै देरहानाय जोंनि पार्टियानो बांसिन मोनदों थांनायाव एबारथ' जोङो बिथाङा जुदि केन्डिडेट हिसाबै देरहायोब्ला बयबो जाथिफोरा डेभेलप जानायनि मोनसे चान्स मोनगोन दा नोंथांमोना थिग थाबानो जाबाय नोंथांमोनाल' थिगै थादो दे होमबा हेफाजाब होलायदो खुलुमबाय गाज्रिसो मोनजासिगोन खोमालै मेन्डेला दहायबो बेसेखौ रायना हरबाय गाज्रि मोननायनि बाथ्रा नङालै बिसोर जुदि देरहाथारनो लुबैदोंब्ला गावजों गाव सिट शेयारिं खालामलायबानो जायोना बिबो गावनिखौ नागारा बिबो गावनिखौ नागारा सोर फाग्लायालाय देरहानो बेयावलाय जेनखागोन गथेखे जाथिनि सिन्था खालामदोंना गादिनि सिन्था खालामदों बेखौनो गारलायनो हानांगोन गावथारबा मोनजालाय बुंनो गोनांखौ बुंदों जेनबा थानाय होना लाब गैया गैयै मावै सादुआ बेनिलायनो दिखा लाना सिख्लाफोरनि मोखां नायनो हामिया अखा हानायावबा माखौ मोसादों मोदों नांजानो जा सिख्लाफोरनि आखाइ नायनो थांसैलाय बियो साला मुर्खनि फिसा अथम बोसोरसेल'मोन बारलांबाय एसे गोबाव थानो हायो नामा नोंनो बुंदोंमोन माथो बेदर जाग्रा मोसाया माब्लाबाबो गांसो जाया होननानै दालाय नायखांग्रा जानानै गरसे गरनै मोनदों माथो गाज्रि जादों बोराय बैसोआव बेफोरखौ मावना जायाब्लालाय माखौथो मावना जाबावनो आंलाय नांग्रांबाय आंनो बेफोरबायदि फैसाखौ सिख्लाफोरनि आखाइ बिलिरनो मोननाय खायदासो बियो ओइ मुर्खनि फिसा अथम खालि सन्देल' नोंनिया आफाया नोंनि आखलखौ दाबो सोलायनो रोंला नामा आं नोंनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाला थोद जाम्बि आखलखौ सोलायनानैथ' दा आं आखाइ नायग्रा जाबाय बाद हो आइ नों बेफोरखौ जिंगासिनो नाङा थां बै मबाइलखौ लानानै पाबजि गेलेहैथां हरि ओम हरि ओम आंथ' नेम बायदियै आइजो माहारिनि मोदोमाव दांनो मोना थेवब्लाबो नों सुन्दरिया फैबाय जेब्ला नायनानै होनोसै आङो उसुबिदाया मामोनलाय नोंनिया माबाहाय आबौ इउ आर रं आंखो आदासो जागोन दे होमबालाय आदा हरि ओम दे बुंदो माबाहाय आदा आं गावनि गोसोथोनाय सेंग्रानाव कल हरबाथाय दसेनि उनावनो तुत तुत होननानै दानजालाङो बिनि उनाव कल खालामफिनोब्ला सोरबा आइजोआ माबा माबि होननानै रायनानैसो हरो माथो बुंहरो माबाहाय आदा आपके करते में कॉल करने के लिए बैलेंस बहुत कम है होननानै बुंबाय थायो हरि ओम घटनायाथ' जोबोद गिदिर जाना दं बे आत्मानि नोजोर नांना दं आयु हाबाब गिलु बालुनो आं मा खालामनांगौ आदा हरि ओम इउ
आंखो आदा होनबाय आं गोजोनबाय गुरुनि बाक्य नों आं थासान्दो जेबो गिनो नाङा नों मोनसे खिन्थु खामानि मावनांगोन आंनो नों 1000 रां हरनाय नैबे 400 रां आंनो 1 रां हरफिननाय माने बे 399 रांजों रिचार्ज दखानाव थांनानै नोङो नोंनि मबाइलाव रिचार्ज खालामहै अब्लानो नोंनि मबाइलनिफ्राय 3 दान भुट-प्रेतआ जायखारलांगोन बे दान मोनथामनि उनाव हुदा खाराब्ला आं मा खालामनांगौ आदा अब्ला नों आंनियाव फैफिन दे होनबा आदा आं थांसै अ थांसै बरिया बो खासुन खा आरु खा फाला फाग्लालाय मालाय हिनजावजों मा जाबाय दंलै बियो फाला दुम जाथारगोलै बे ओयो खा बौ साव बरिया 5200 6000 Hey, Kainu, ঘটনা তো অলপ উল্টা পাল্টা হৈ আছে কি ঘটনা কইলায়ে পাটঘৰত সোমাই পুৰা সুমা সুমি বাহিৰত চাও নাইছি মোৰ মিছেছ মা খাইছি পুৰা সুমা কি ভাৰতীয় ৰাখলুং মই আজি হি পাঘৰত সোমাইছি কালি হি থাকা ঘৰত সোমাই কিনে সুমা খাবহি বল যৌচোন যৌ পহা খদম দু তহঁতৰ দাদাই খাবই নাজানে দে আৰু খা হাতমা ছয়মা সুমা খাবাই সাথে সুমা খাবা Oye, caca. Oye, caca. Oye, caca. কি হৈছে হা কি হৈছে তোক যাই কিনে সুমা খাই আছে মই শুনা পাৱা নাই হা কোৱা নাই নহয় মোক ৰ হা কি সুমা খাইছিলি তই হা লাষ্ট নো হা লাষ্ট কোৱা নাই নহয় হামুকে খাইছিলে হা হামুহে খাইছিল না এনে মাৰিলা তাক হামুক খা বুলি মই গম নাপাং নহয় দুপালি না টুকুমুন বাই হামুক আৱাজ সুমা কত কিনে নাজানে নেকি নহয় হামুক হামুক সাউন্ড কিনে নুন বিলিকি এইটো হামুক সাউন্ড সুমা খাওয়া সাউন্ড কিনে নুন বিলা Itu semua sawan. Morako. Hindi sunlo apa jadi? Ha? Hindi sunlo apa jadi? Moi ani dim de. Ki group te jor hetu ko sun? Blood group group nai single manu. Group manu emong marma dila. Biar apa bi ha? Ja bundu ja rumur lo phulu bi ja. যা রুমুট খাবি যা সাউন্ডটো বেশি নুলাবি মই সুমা খাও বুলি ভাবছিলুং না যা বিয়াকে মারলু সুমা খাওয়া বুলি হামু খাওয়াকে মারি পারলু তুই আর এর সাথে বদলকে যা ভিতরে যা যা Salah kota duta kati bilang masalah. Walaga kisi di mor dari kati dilagna. Mor dari suwa lagi ya salah. Iman din hol dari enogo je salah.
আচ্ছা বুড়বো কি হর পড়তে লাগছে ইমান মোটা ছাগল দাঁড়ি না থাকলে মাইকি ছাগলে ওসর রাখে না ভালো হয়েছে নতুন মা আনিবা নোরা হয়েছে কায়ও পছন্দ নকরিব তো তাচ্ছালা মূর্খ তোহার চরিত্রের কারণে মাইকি মানুষ এটা থাকবা নরে তো ঘর যা হাঁটবো না বাজা না না মোক বিয়া করাই দে বুয়ারিয়ে বুনাই খুয়াই থাকিব বিয়া যেতে লাগিন মোর দিয়ে হাত বল থাকবো তেতে লগে মই তোহাক বিয়া নিদিও মই এই বিয়া কৰি থাকি হই কুত্তা পুরসলা মোর বাবু না জানে মোক কুত্তা বুলি কৈছা তই মোক কুত্তা বুলি কৈছা চামর শালা মই হই গুন্ডা শালা কিরিয়ে লাগি এক শালা ওই কেউটা ভালো হচ্ছে দে বাংলাদেশে বলে কোনিও চিনি না পাবো এনআরসির হুম্বা ভালো হবো চালা পুরো কাজিম মই ঠক শালা কিরি লাগি এক শালা मेगन मिसिमनांगोन दे फंबाय खानाय हाबाथाय मेगन मिसिमनांगौ आंनिया गुरु बायख' दं मेगन नायग्रा मानसिखौ खानाय सिननो हामा मेगन मिसिमना होदो दा नायदो फंबाय लासै नाय होद मा खानायाखै बेलाय होद होद मा खानाय सिनायाखै बे मा खानाय सिनायाखै आल्ट्रा मडार्न ले फंबाय आल्ट्रा मडार्न आल्ट्रा मडार्न फंबाय बरिया जादोंलै बाबा सालमान खाननि सायाव बाबा आल्ट्रा मडार्न फंबाय आल्ट्रा मडार्न ओरैबो नोंगानो हाब्लादा नंगौब्रा नंगौ दि फट'लानि जोंनाव रेकर्ड थानांगोन ना बरिया फंबाय बरिया बाजाराव बेरायहै नोंखौ सिख्लाफोरा जुदि आइ लाभ इउ ना आंखौ 10 बारसो माबाय फंबाय नों होनबा नंगौना बरिया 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 है आं ओंखाम संनो थांसैलै नों थाथ'दो रथलाय आदामोन आंना साइकेल सेना गबाय आदामोन अन्नानै सोना होदो ना दानि जुगावबो सिख्ला मानसिफ्रा साइकेल सालायबाय थायो नामाब्रा बिमा बिफाया बायनानै होनो हायाखैब्ला हिनजाव गोनांखा थिकादारफोरजों गोसो थोलायहैब्लानो जायोना गाबोननो लाख थाखानि स्कुटि बायनानै होगोन ना मा बुङो ओइ यारौ मा जाखो हे माथो सेन सौगबाय र' जारौ र' आं सोना होनि गना हरनाय जाबाय जारौ आदा आंखौ बुंदो ना औ नों एसेबां अनसुला अनसुला माने आं अननाय होननाय बेसादखौ खमसो खालामबावबाय मानो होननानै बुङोब्ला
आं गुबुनखौ अननायावनो आंनि गोसो सोलेर आरो मोखाङानो सिब्रब्र जालायलांबाय बेखायनो आंनि बिखा गेजेराव थानाय अननायनि थथ'माखौ बख्ल'नानै फिनज्राबसो गाहरनो होननानै सानबाय आं जारौ बिदि दा बुंदे आदा गुबुनखौ अनाबाबो नों आंखौ अनबाय था माने नोंनि साइकेल सोना गबाय थानांगौ आं सोनानै होबाय थानांगौ बिदिल' नङा आदा माथ' उनाव बुंसिगोन दे आदानि मुङा मामोनलाय आंनि मुङा जाबाय जेकि सान आवगायाव मेन्डेलामोन मानसिफ्रा आंखौ जेकि सान बुंबाय थानायखाय जेकि सान बायदि नुयो होननायखाय 5 लाख गारनानै एफिडेभिट खालामनानै जेकि सान लाबाय आं दा जारौ नोंनियालाय माथो मुं जारौ आंनिया सपना थाथ'दो दे आदा आंहा कलेजाव थांनो गोबाव जायो उनाव रायलायसिगोन सपना Dabla hello फैदों हेल' सोरमोन नों माथो गोदिथार रायलायबायलै मा नों सनजिब नङा नामा आंथ' सनजिब नङा सरिलै नानि दे सरि आंनि लोगो सनजिब बायदिसो मोनफ्लांदोंमोन आङो अ रं नाम्बार जाबायदां सरिलै जारौ जेबो नङा दे आदा रं नाम्बार जाबाय बासायला मिसख्ले आंजो मेसेज हरनो र' वाट्सएपआव नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि लोगो रिप्लाय फैबाय बासायला बियो मेन्डेला आंजों जै फट'खौ नुबानो गैखाला बियो आदै आदै ए आदै फैदों फै जिराय फै जिराय आदैया दं नामा आदै दङ नै मानसि फैदों हरिओम ए नोंस' औ आदै मा खौरां माने आंना उदै सानायानो हामनो रोंलालै आदै गोबां अजाजों नायजाबाय मोदायबो लुजाबाय माथो जेबो फिथाइ थानो रोङाखिसै बेखायनो नों आदैजोंसो नायजानो होननानै फैबाय आं आंहाथ' सम गैथारालै दा हाब आदै दान्दिसे सम होदोब्रा गैया एखेबारे समानो गैथारा आसुरसो जाना दं आङो फिक्स प्रग्राम हाब आदै एसे अनदोब्रा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नों आंखो एसे अनदो हिनजाव सिख्लाफोरनिखौसो रोंगौहाय बेयो आदै हौवाफोरनिखौ रोङा साला असयबोनि फिसा अथम बेरे फुंजानि जाथ्रा गैयि खोथाखौ बुंलायबाय नोङो हस्तिनिनो जात सल' हरिओम डक्टरनो देखायाखैमोन नामा आदा गैया दिन्थियाखै उदै सानाय बेरामा डक्टरनो दिन्थियाब्ला बोरै हामनांगौ जाखो अजा जारिनायजोंलाय बेखौ मा खालामनो हानो उनाव बारा जाब्ला बेखौनो दायना रायदों बुंगोन सिगाङावथ' अजाजोंनो हामदोंमोनलै जारौ बेफोर नंखाय बाथ्रा आदा सिगाङाव नोंनि बेरामा जाजेनदोंमोन बेखायनो हारसिं हामदोंमोन नाथाय दा बेरामा राबाय
बेनिखायनो थाब दिन्थिदो डक्टरनो नङाबा उनाव दिगदार जागोन हा जायगायावनो सरकारि डाक्टारखाना दं बेयावनो खेबसे दिन्थिहैनाय नायबानो जायोना औ दे मादै नानि नोंनि आखाइ नायै नायै आङो आरो नोंनि मबाइलनि फुटप्रिन्ट होखारै बे फुटप्रिन्टफोरा आंनि अन्तरावसो हाबबाय नंदों आं मा बुङो आबौआ न इउ आर रं आबौ नङा आदा अके आदा हरिओम हरिओम आं दिनै गोदानसो नायजानो नागिरदोंमोन बुजिदों आं हरिओम हरिओम बोरै आखाया मा जाखो नोंनिया फिसाइ जागोना नोंनि न'नि खोलाहा माने बे गबिन्द नार्जारी नारायण बिएससि केसि कलेजनि मोखाङाव मानसिया खिन्थु बरदयालु मोजां खिन्थु परिबारासे आदाया गावखौनो बुंदों बियो आं जाया माथो नोंजों जाम्बि जाम्बिनो बे नोंनि आखायाव लिरनाय थानायखौसो बुंदों आं जाया माथो आं सालिनो हायना मुलिखौनो होनांसिगोन नङाबा जानाय नङा माबा नानि आं बेखौ दानगारनोबो हायो दानगारथारनांगोनबो आदा जौसे रां नांगोन खिन्थु जागोन दे हरिओम जाबाय दे दानगारबाय आं न' फैसाया फैखालाबो आं फैया दसे उनाव नुगोन र' हरिओम हरिओम थांदो थां मामार थां हामा मानसिफ्रा गाज्रि होनगोन थां नांबाय सालिनियाव हरिओम हरिओम आदा आदा आं थांजोबासोबाय थै हामा बे बाजार गिदिरफ्राव मानसिफोर नुयो थां थांनानि थां थांदो हरिओम
हरिओम हरिओम हरिओम हाय सपना मा दिनैबो साइकेल सिना गलायबाय नामा गवाखै आदा गवाखै माथो जाखो सपना दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा माने दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा नंगौ सपना बहुद सिख्लाफ्रा नांगौ बेफोरबायदि बुङो खिन्थु आंसो पात्ता होआ मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला गोसो थोनायनिबो हिसाब गैया आंजों गोसो थोलायो गुबुनजों लाइन मारियो जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो जेराव गाथोन नुयो बेयावनो दुगैयो बेखायनो आं बारा मोजां मोनला सना है आं थांसैलै थाद' आदा प्लिज नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा आंखौ गुबुन सेंग्राफोरजों दा रुजुखालाय दा रुजुखा होनना बुंदां दा रुजुखाथार मा दं बिसिनावलाय हा मा दं साला बिमा बिफाखौ दंमोन केटिएम बायदों जौ लोंदों गान्जा सोबदों देनराय जादों गेदेर उन्दै होननाय सनमानानो गैथारलालै फेसबुकाव खुदुमलायदों गोबालायदों सिख्लाफोरखौ रायदों लाजिनायसो मोनलायलांबायलां बेनिखायनो आं माब्लाबा माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंना लानो लाजियो औ नंमारगौ आदा बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै थांसैलां प्लिज आदा माथो बाथ्रा दंब्ला बुंनोबा थब्लं थब्लं बुं I love you सपना आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना एम नट इन ड्रिम मोगथाङावनो दं आदा नोंगौना सना दे बिदिब्ला खनसे गुदुम सना रावबो गेले माखौ लाजिदों खनसे गुदुम ओइ फंबाय रथ'लाय रथ'लाय है फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय है बुरबक नोंखौ खुलुमाखैब्रा साइकेलखौसो खुलुमदों फाग्लासो नामाब्रा मानसियालाय थोद माबायदिलै ओइ मेन्डेला बायजोमायाव मेन्डेला मासे फैसालाय है बियो गोजामसोलै गोदोनिसो बियो सोलिया नंगौना नङाब्रा नोंखौ फाग्ला सोलिया 800 दाबाय दिनै 800 नो गांसेला मा 100ल'ब्रा खानायखौ सोर सिननाय मानसिखौलाय सोर बुथुमनाय बेखौ नोंनो आखाइ खरसासो होदोंब्रा आङो दानो रानखाजोबनानै जायोब्ला न' भाराखौ माजों होनो माइरङा माजों जानो जाम्बा नंगौना नंगौबाथ' थिगैनो दं नोंखौ बांद्राय फोथायजायाना सिगाङावबो नोंखौ फोथायनानै बेनि फिथाइखौ मोनजाखांबाय आंनि हिनजावखौलाय लांना बहा दोनहैनाय नोंलाय फाग्ला बे रानखांनाय गारायखौलाय मानो खुख्लाबदोंब्रा जाम्बा नोंनि हिनजावा आंजों ससे थांफानानै बेलेग ससेनिफ्राय बांगाल हौवाजों खारफालांदों नंगौना नंगौब्रा आरो मोनसे खोथा बै सिमला बाजाराव 3 नाम्बार फानग्रा मोनसे सेन्टार दङ मालिकखौ लोगो हमनानै बेजों रायलायनानै गाबोननिफ्राय 3 नाम्बार फाननांगौ पुरा एडजास्टेड आंजों
जागोन बावैनो रायलायबा मोजां जायो नामा नों थांनानै रायलायहैबानो जागोनब्रा दे जागोन खामायनांगोन मेन्देला जेथिंबो रं नाम्बारा फन हरदों बे साला नोंजों रायज्लायाखैलै बे प्रफाइल पिक्चारजोंसो रायलायदों लाभनि मिनिंखौलाय नोंलाय मा बुजिनो LOVE लाभ हेलौ मा खालामदों आदा हा सोरमोन लायो दाख्लै रं नाम्बार जानायालाय आदा नों जा साइजखा नोंनि प्रफाइल फट'खौ नायदों आङो बे प्रफाइल फट'आ बे मेलेरिया जन्दिस जानायाव लानायसोमोन मोगथाङाव बिनिख्रुइ साइजसिनबाव आङो अब्लाबो जा साइज नुखादों मा सिरि जाखो आदा नैबे जेबो नङा माबा आंनि केटिएम गारिखौ आं हुगारबाय दं नालाय आदानाव गोबां मटर गारि दंथारोना इसेबांथ' बांद्राय गैया स्करपिअ गंसे दं ओमफ्राय बलेर' दं ओमफ्राय बे केटिएमानो आदा नोंनि प्रफाइल पिक्चारखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआ बोरैबा बोरैबा जाबाय आं नोंजों सम सम रायज्लायगोन दे इफ इउ डोन्ट माइन्ड इंराजियाव बुंबायलै ओइ मेन्देला इंराजियाव मानो हाया जानोखौ मा होनलै जाम्बा where not ला जाम्बा where not हेलो हा हुश दानलांबाय हेन्डशेक जाथारदों नालाय बे आखाइल' हरलै जाम्बा साला सुवा बुस्थुआलाय दिनै फैगोन ना फैयाब्रा आंनियालाय माथो एसे गोबाव जाखो ओइ बाजै रुलाय ओम सद्गुरु ओम साइकेल गुरु दुई साकिया যন্ত্র नायक तंत्र मंत्र पेडेल मारिए दौड़े गेरे गेरे बस्तु লগত লগ ধরি দে বারে বারে ओम साइकेल गुरु आदा सपना मा जाखो आदा ओइ माबा साइकेल चेन गदोंमोन सोना होदोंमोन आं मालाय हिनजावनि साइकेल चेन सोना होनानै नों आंखौ बावगारनाय नङाथ' नङा सपना तेरा मेरा प्यार का जात्रा आं नङा एसेबां गोसो लेथ्रा एसेबां लेथ्रा मोनबा 50 जनसो हाबा खालामखांबायमोन आङो सरि दे आदा गाज्रि दामोन आं गाज्रि मोनग्रानि फिसामोनब्ला दाख्लैनो आंखौ खुदुमनायाव गाज्रि मोनगौमोन आङो मानो बिदि बुंखो नों आदा मानो बिदि बुंखो माने दाख्लैनो आंखौ खुदुमबाय बिनि साजाखौ नों दिनै मोनखाथारनांगोन ओइ जाम्बि नोंनि दाया मा मिथिगौ ना मोनथिया दाख्लैनो नों आंनि खावलायाव खुदुमबाय दिनै आं नोंनि गुस्थियाव खुदुमगोन सना असय बबर जायगा गैया नामा नोंसा नोमफानि बे जायगाया नोमफानि साला लब जादों इसे आन्दोबराव थांनांगौब्रा माथो गाज्रि खामानि जाखोब्रा बेलाय मा गाज्रि खामानि जाखो गाज्रि खामानिखौसो आन्दोफ्राव मावो मेगन सादों नारद मुनिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन गोसो थोलायनायफोरनि थाखाय पायखाना या मराखाना नहीं है माना सिर्फ प्यार का मतलब है हासिल करना ओ यादा ओय जो तो दायनिगिरि नोंसा नोंफायानो
नोंसा नोंफायाबो जुदि 15 बोसोरसोनि उनाव हाबा जानायमोनब्ला नोंबो जोंबायदि सेंग्रा गोरलै जागौमोनलै गोदान मुगानि प्यार महाबतखौ खालामनो नोंबो खाबु मोनगौमोन हटेलाव रेस्टुरेन्टाव मटर गारियाव हाथाय बाजाराव फुदुमलायनो अनलायनो दद दद आरिफोरखौ खालामनो हागौमोन लाजिदों दा मोजां मोनदोंलै साला फाग्लायालाय ओइ आदा बहा थांब्रा लाइजाम रानहैदोंमोनलै र'लै आदा सेक्रेटारिखौ मोननायनि उनाव नोंलाय माथो केयारखौनो खालामथारलालै गोदो मोनैनि सिगाङावबा खाना जाहोनाय साहा लोंहोनाय मा नायनोमोन माथो मोननायनि उनावलाय माथो जोंखौ नायफिनथारालै आदा दाख्लै बावै जों बिल्डिंनि थाखाय लानो होननानै एप्लिकेसन होबाय बा सर्तआ फैगौ मोननाय नङालाय नोङो जोंसोब्रा मेकारा मोनाबाबो अरजाला जागबाय आंनिया वालाव रेकर्डा थाबानो जायो जागबाय आंनिया नों मारगौसो जोंनि साननाया हेलौ सार आं गाबोननिफ्रायनो टिकेटखौ फाननोसै नंगौ आं बाथ्राखौ गासिखौबो बुजिखाजोब्बाय सार नों सिन्था खालामनाङा सार आं दं आं मोजाङै मावगोन दे ओइ बाबु ओइ मा नों माबायदि खानाय हाजाखोब्रा साइज जाथारासै मानसिजों मिलायाखै जोंनाव हाजादोब्रा बया लेथ्रा नुथारदों मानसि जिदाबजों मिलायथाराखै जोंनाव हाजानोसै थ' नंगौ फैसा गैयालाय नाव खमथार जायो बेसे दं 50 थाखाल' दं जागोन थ' आल्ट्रा मडार्न हाना हरगोन फै फंबाय फै नै आल्ट्रा मडार्न सिना हरलै फंबाय सिखारलै बेबायदि नङा आं नोंखौ एसे बेलेग स्टाइलनिसो खानाय सिननो नागिरदों थावख्लिम स्टाइलसो सिनगोन आङो खानायखौ फरेन स्टाइल बियो माबोरै सिननांगोलै बिलाय मोजां जागोन नालै बिदिबा गेरेन्टेड अनेक मानसिखौ बेबायदि सिननानै हरबाय आङो 50 थाखानि जायगायाव 500 गाहाम होलाङो आंनो खावख्लिम सिस्टेमलै बिदिखौ फंबाय नंगौ मेगन मिसिबदाय फंबाय गुरु बायख' दङ आहा हेलौ आदे मा खालामबाय दं नै सना आङो बे जोंनि जायगानि नाथाग्रि जिं जिं हाग्रा सेर सेर गिदिंबाय दङ नै दा बे खाफालपारानि माबाथिं हाग्रा जिं जिं गिदिंदों आरो इसेबां थाब गोदान जायगानि मुङा दा बेफोर जायगा थारमाने बे जोंनि एरियायावनो नालाय खाथि दङ आरो गारियाबो केटिएम बावसो बेबो आंसो सलायदों दा बायदियाव आं नोंनि केटिएम बाइकनि उनाव गाखोनो मोननायमोनब्ला आंबो नोंखौ केटिएमाव खिबु उनाव दिखांनानै बेरायनो मोननायमोनब्ला दादा खानैसो नामा जाखो नोंखौ लोगो हमनो जा गोसो जाथारबाय आदा साननैसो धोर्ज हमथ' सना साननैसो उनाव आं नोंखौ लोगो हमगोन आरो जा लोगो हमबा खेबसेनो लाबोखाखाबायबो आयु एसेबां हाखु दाखु माने आङो गरम बेसाद जानानैसो मोजां मोनो सना हेलौ थैथाला बेलेन्स गैला हा मा खानाय सिनजाखो बियो खावख्लिम सिस्टेमलै खावख्लिम स्टाइलनो खावख्लिमलै ओइ र' फंबाय खावख्लिम सिस्टेमलै मोजां नुदोंना बरिया नुदों आंखौ फंबाय बरिया बिराद साबसिन जाबाय फट' रेकर्ड नांगोन ना रेकर्ड
बरिया मोजां नुदोंथ' नोंगौ मायावल' खननैसो गिदिं नंगौना नङाब्रा थावख्लिन स्टाइललै बेखौ सिख्लाफ्रा जुदि आइ लाभ इउ बुङा गंब्रैसोबा नंगौना नङाब्रा नंगौब्रा बरिया थावख्लिन स्टाइललै बेखौ थावख्लिन स्टाइल बरिया बरिया जागोन दे थांसैलाय बरिया नुदों फंबाय सानैसो लाबबाव सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो बुखारबा बियो थाबथागोन आंनि बिगुर बिखायाव बोजबनानै लागोन आंनि गुवार बिखायाव नङादि नोङो हारसिं आगानजों आगान सुरगोन साननाय दं गिखांनाय दं बिखायाव माइ सौनाय दं खोमसियाव दं सोराङाव दं बुहुमाव नों जोंनो दं सिमाङाव थाबाय थानाङा मोगथाङाव बियो फैखाया खोमसि
मुलुगावनो आन्दायनाङा जावलिया बारनि बारनायजों मेगन गोसा सान्दुं दुंनायजों रानलांनो बेसे गोबाव फुंनि निहोरा हागोन दा रैखाथिनो गावनि असे साननानै हाङाव दं बाराव दं सानखि हरनो जोंनो दं सिगाङाव दं इयुनाव दं थांनानै थासान्दि दं Dabla! नों साफ्रोमबो हेल' सोरजों नों हेल' सिन्दुरबो लायाखै नों आउट आंजों उन्दुनो मोना नोङो आउट गोरबो खनायाव मा दं नों रजेया दं गोरबो खनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लालायनाय हावै आथिखालाव बिदिखौ मोसाला आं दानना होनि आं जेरै मोसायो बिदि मोसाफा मा खालामदोंलै नों भाई अलाय सार ओइ माबा खुदियाफोरखौ लानानै बैसागुनि रिहार्सल होदों है बैसागुनि रिहार्साला इंलिश मेथाइजोंसो औ सार बे जाबाय आल्ट्रा मडार्न नोंसोरनि बैसागोआ थांबालाय सार बे जाबाय जोंनि बैसागो साला उन्दै गथ'फोरखौ लानानै लाजिया नोङो ओंखायनो गथ'फ्रा फरायसालियाव थाङाखै गामिनि गथ'फोरखौ सेस गाज्रि खालामजोब्बाय नोंसोरो ओइ मास्टार गथ'फोरखौ जों खालामाखैलै नोंसो गाज्रि खालामदों मा बुंखोलै नोङो मा बुंखो साला दानसेयाव 28 दिनानो फरायसालियाव थाङा दिनै सानसे बोरैबा फैदों बेखौनो एसेबां दुगा साला ओइ केलेंकारि मास्टार मा केलेंकारि खालामदोंलै आङो हो मा केलेंकारि खालामदों मानो खालामाखै बै साला फरायसालियाव हरनाय माइरंखौलाय नोंलाय फाननानै जाजोबो दिसुनलै आरो बै ओंखाम संग्राखौ नोंसोरसो माथो बासि लायो नोंलाय मास्टार साला सुवाद बहा नुनायलै नोङो नांगौ नोंनो फै बहानो एसेबां दुगाब्रा फैब्रा फै नांगौना नोंनो हा नांगौ फैलै फै साला पासस'नि लाखालै फंबाय पासस'नि हेलौ मेडाम मा खबर मोजां सिमांदों नामा बेसेबां नांगौ जिर' हाउसआव आच्छा बेसे 25,000 आच्छा बरिया सिन्था गैया सिमांदोंमोन नामा जै थां मिलायथारगोन आं सिन्था गैया
इसे गाबजिब्रा लिंहरला माजों थांनायफोरखौ बिएस फरकेस जिर' हाउस लगे लगे खेल ओइ आबौ ताच्छाला बुरमा इलेक्सनाव लिडारफोरनि खिबु गिदिंनानै धंस जानायनि फिसा साला बबे एंगोलखौ नायना आंखौ बुंखो नोंलाय सरिलै आंकोल साला इंराजिनि फिसा आंकोल नोङा आदा बुं आदा दे जागोन दे मोखाङा एब्राबखाय आङो बोरायसो सानदोंमोन ताच्छाला सुवार आरो जावबावदोसोलै दे मा जावलाबायनो नाम्बारा हर बेफोरखौनो देन बुं माबाफोर सिमांदोंमोन नामा माबालै आदा सिमाङाव साथाम सिख्ला खिनाय नुदोंमोन आं बेफोरबायदिखौलाय आं मानो नुवाब्रा बेबायदि सिमांखौलाय एसेबां मोजां सिमां गोसोम ना गुफुरमोनलै बाबु सानैया गोसोममोन आरो सासेया गुफुर आयु माबालाय बाबु हिनजावफोरखौ सासेयाव बाहमनाय जायो नों साथाम सिख्ला नुबाय नालाय बासानजाबथाम 15 जागोन नों 15 नाम्बारखौ लानांगोन जागोनथ' जागोन दे बेसेनि दाननो एक्सन हर होमबा नो सिन्था गैया नांगोन नोंनिया सिख्ला साथाम ओइ जाबायलै दिनै सानसेना जाबाय होबाय दिनै जोख्लोबबाय गिनांगौमोनलै माने एफा गोबाव दाबो फैया माने बिदि आदाया आरो माने एसे गोबाव दे बुस्थुआ एसे काराद्राय होजाबाय मा सानखो दे आदा नों खोनासंनो औ आंनि सना आं नोंखौ बै नुहुरनाय हाजो गेजेर गेजेर ऋतिक रशन बायदि ओरै बामखांलाय ओरै बालथिंलाय मोसानो लुगैदों आं नंगौ आदा नाथाय मालाय ऋतिक सिनाबा खानायानो गोलाव नोंना खानायानो गैया मा खानाय नांलायगो बेलाय थेवबो नों आंनि खाना आदा आइ लाभ इउ मालाय बोराय मा खालामदो हेय डिलीट खालाम होनदो खिन्थु डिलीट खालाम साला डिलीट खालामनोसो थिनदो हेय हेय आखाइ दाहो होनदो खिन्थु आखाइ दाहो ओइ बोराय नोंजों समाया जोंजोंसो समायो लाजिया नों फिसाजो बायदि बैसोजों बिदि खेला गेलेनो ओइ सेंग्राफोर नोंसा अनेक समाय दंबायो आंहा सम गैला नोंसोरालाय मा नांजादो बोरायबाबो आंसो मोजां मोनदो आंसो लेंहरदों ओइ सेंग्राफोर केस होगोन आं खिन्थु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकाव हेगारनांगोन मा फेसबुक बिलाय हगारना हो मा फेसबुक बिलाय नाङा आदामोन नाङा हेगार नाङा प्लिज आदामोन नागारसो मा फेसबुक बिलाय जेबो जाया है नों जेबो मिथिया प्लिज आदामोन दा हगार फैसा नांगोन फैसा बेसेबां 500 5000 आंनियावथ' एसेबां गैया दं एसे खम दं जागोन लांजोब डिस्टार्ब खालामबाय थायो थांनायसै दावदारा बिसाव
बाजै अ बाजै बिथिंगा फैदों बाजैयालाय सामफ्रामबो हेलौ सामफ्रामबो आगै फैदों माथो खबर गैया दबर गैया फैखो आंहा ड्रेस गांनैसो थालांदों बेखौनो लांनो फैदों आङो थै बादो Hey, soर बेलाय सोर बियो सोर पार्वती सोर पार्वती नोंनि आखला मानो एसेबां गाज्रि न'आव ओरैनो सानै आइजो दंखायो नोंहा मा खस्थ' जादों आइनि खोथाखौ नों मानो एसेबो सानाखै नोंसिनि खोथा साननानैथ' आङो सासेबाव लाबोदों उन्दु जाबानोथ' जायोना नोंसोरो ओंखारला नोङो बबेयाव थांनानै हिन्जाव साबैसे लायो लाहै नोङो आं न'आव थानो मोना नोङो बे न'आ नोंनि नोमफा लुनाय नामा न'खौ नोमफा लुना होफैदों है हाला मोसौनि फिसा गथ' ओंखारल' hey र' गुरु आइदि सना लाबोनायाव बे सिलिपारफोरा मानि सिथिंस्रा सानसे फस्थायनांगोन नोङो बाबि बायबि बाबारिया समय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया बायबि बाबारिया समय लालायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया है तुनतुलि आं गिबायसो जेबो गिनाङा सना आं गासिबो लामानि जेंसिफोरखौ स्रां बोस्रांजोब्बाय गिनाङा मा जाखोब्रा साला फाग्लियालाय गारखोसो ना मासोब्रा माथो मानसिबो गैया फनबो गैया माथो थिग दंब्रा आथिखालनि सिख्लाफोरजोंलाय गोसोफोरानो फाथो सेना बायदिसो गोसो बायदि थेम सिफायनो हायो नुवाखै बै खेबनि बिहामजोखौ साला गथ' गथाय दङ फिसाया साख्रियाला सेंग्रा थेख्लाख्ला दाक्साग्रा सोराब्लाबजोंनो खारफानायखौ ओइ फंबाय रलाय र'
ओम सद्गुरु साइकेल गुरु ओम साइकेल गुरु ओम दुई साइके जन्त्र नाय कुनु तन्त्र मन्त्र मा जालाबाय खुब्रालाय नै हर मारबायसो नों मारगौसो हेल' आंनि सना सपना आदा नों बहा दं आं दं नै बेयावनो जोंनि किसिं पइन्टआवनो दङ दाहाय नों जोंहानाव फैलाय नोंसानाव जागोन सना नै आं थांबायानो जेला फाग्लिया दिनै रमान्टिक मुडआव दं खोमालै थांनि जै साइकेलनि गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं ओइ गुमै आयै बेसारा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामना गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा मानो हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन बिबोनांबो दंलायबावो आगोलनिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नोंलाय ना नोंहाबो बिबोनांजों हाबाबो जाखालायबावनाय नोङो लासै बुं खाथिनि रुमावनो दङ मा खन्थानो थाइलाय बारलाय आगोलावलाय मानोथो हाबा जाखानो होनना खोन्थायाखैमोन नोङो बे खुसि साबाखौलाय आंलाय मानो नांगौ अदाबा अर जरायनायावसो बाहायो आं खुसि साबाखौ आदा नों आंखौ बासिनो हागोन नाथाय नों आंनि खोथाखौ खनसे खोनासं मा खेन्थानो खोनासंबावनांगौब्रा बिबोनांजों लाइन मारिहै आदा प्लिज आंखौ बुंनो खाबु हो बिनि उनाव गासिबो नोंनि सायावसै मा बुंदो देनाय बुंनाय बेनोना ड्रामा खालामबावनो नागिरदों आंहा गथ' गथायाबो देरबाय ओरै होननो नागिरदों नोङो आं बे गथ' गथायनि बाथ्राखौनोथ' बुंनो सानदों देखो नोंआलायनो आंनि खाफालाव खुदिया बामनो मोननायनि लिरनाय गैया देबला आं हाबा जानायब्लाबो हाबा जायै बायदि जानानैसो दं फैसा थाखानि लबावनो आंनि आइ आफाया आंखौ सासे बेंग्रा हौवाजोंसो हाबा हरदों आंनो खुदिया नांगौ आदा आंहाबो सासे बिमा जानो हास्थायनाय दं देबला I see my God I am sorry नों आंजों खारफालांनो हागोन ना हाया हागोन आदा मानोना
आंनि जिउ मोनसेखौ ओरैनो ओंथि गैयै फोजोबनानै बारहोहरनो सानाखै आंहाबो गावनि असे खुदियाफोरजों स्रिं जिरायनानै खाजा जानायनि सिमां दं जाथारबाय सना जाथारबाय सना Mana piada? Hozong kerbulai? Hozong pilai? Ada बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि 2 नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो जों फैदोंसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफोरानो होन माबायदि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोंसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थुमखि होनाय जाबायलै नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै खानायजों रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोल्ला मोसि मानसिल'सोलाय मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै समायना न' लुगोन न' बे न'नि लांगोनायाव समायना बिबार बागान थागोन बिबाराव बेरे सिखिरिफ्रा बिदै सोबगोन बेसे समायगोन जाय न'आव नोंजों आंजोंल' थागोन गथ' गथायबो खाङा नामा खांगोन अब्लालाय नोंजों आंजोंल' बोरै थानो समायना समायना देलों देलों सानै गथ' जागोन सना बे गथ'फ्रानो लांगोनायाव जिरायनानै पाबजि गेलेबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो 3 नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालायजाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनो अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफोरानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेन हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरब खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै आं लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा
नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक जाथ्रा गैयि बाथ्रा बुंना मा सानदों नोंलाय आंनि बुद्धिखौलाय थांग्रो नोङो औ थांबाय हेल' आदा नों मानो दाबो फैदिया नै आगै थांबाय दं नों थफ्ला थफ्लिखौ लाखाजोब्बायथ' औ आं लाखाजोब्बाय गासिबो दे सना थांबाय दं सिन्था खालामना नै मोनहैसिगोनानो ओइ सपना सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं ओइ गुमै गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना Padahal mau interest nih ya. Ada मा जाखो नोङो आदा नों Ai đây Mini Bodo seberang Hei dun dun Yo Này nọ Nơi này Hei Kebakaran angka Saya salah. Demola thằng vai. Hello thằng vai. Má.
Swapna. Swapna, biar untuk taruhan, biar untuk basic gila tapi Swapna, Swapna buat angkana, biar untuk mencoba, tuh salah, tuh, Swapna. Ay, Swapna. Aku mager cisan ke Swapna. Ay, Swapna. Wadah, masa kebra. Wait, anjak lu pulang lagi Thaklai. Wait, ada ang selesai kela. Wait, ada ang selesai kela. Wait, ada. Wait. Gila. Nengnya lah, nengnya. Ada? Mana nung ang sigaw bebay teman kejar jaundice miliar janani sasto baca durbul janan nung. Kepsi kudum ni. Ya. Nawan mo jago nung. Please aku hugat deh na. Hugat deh na nung jay sigaw bagus tulay itu nama. Neng nunga, neng sana ya. Mana nunga bilay? Mana nunga? I love you ni thukai na kita angkat. Buhan les kira? Malah ini sungsara mana kayu bidang? Ya. Ay. Alah.
दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव नोंनि हायनारि मोहेरनाय दाउ मैनानि रावा नोंनि हायनारि मोहेरनाय दाउ मैनानि रावा लिरनाय थाबाय गोरबोआव लिरनाय थाबाय गोरबोआव आं देहुखौ मोनहाया आं देहुखौ मोनहाया दिनैनि बिदाय समाव नों आंखौ रायदावनायाव गोसोआ माथो दुखुजों गावदों नों मोनथिया ना रजे नों मोनथिया ना रजे दिनैनि बिदाय समाव नोंनि आंनि जिउजोंनो लिरनाय थाथों जुग जुगामि नोंनि आंनि नै आइ आफेल लाबोदां फिसौआ एसे गोरा जाथारथोंसै जानानै हो आङो ओंखामखौ बे खामसालियावनो जानोसै खुरनानै लायथां हा खामसालियावल' मानो जानो सिङावनो फैदो दे सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननायाव आगान होबाय सुखु दुखुखौ गोबानो जानजि खाफ्राबाय मोजां मोननायाव आगान होबाय सुखु दुखुखौ गोबानो जानजि खाफ्राबाय
Oh, Phabin. Phabin. Asana bapu. Oh, Kura, Oh, Aishurova. Bohok, Kura, bohok. মই যেনেকে কৈছো তেনেকে কৰিলে নহয় আজি তো এই বস্তুটো মোৰ নামত লিখি দিব লাগিব খুৰা আপুনি ইমান লগিন কিয় কৰে মই তো তোমাক সময় দিছো হয় না তুমি হে কথা ৰাখিব পাৰা নাই চা ভাইটি আজি মোক পইচা লাগিবই নহলে তো তুমি জান চাই কথাখিনি খুৰা মোক আৰু একমাহ সময় দিয়ক মই আপোনাৰ পইচাটো ঘূৰাই দিম নাই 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 মই আৰু সময় দিব নোৱাৰো আজি মোক পইচা নহলে বস্তি নহলে এইবিলাক কথা আগতে চিন্তা কৰিব লাগে কথা কিন্তু মই জনাই থলো তুমি অলপ চিন্তা কৰা মই আছো দে বাপু হা দাদা হানি বাৰিলে মোকে বিয়া দিয়ক মই জীয়াই থাকিম बेदरखौ गावल' जाजोबथारगोन नामा बेलाय पानि खालायखौ जानायालाय माथो जानोब्रा ए बाबा गोरलै गथ'आनो आंजों समान समान लोंफाबाय आखल आखुखौ एसे सोलोंनांसिगौब्रा बुरबा साला मेन्डेला खामसाव बेफोर गियानखौ आगोलावनो होखानांगौमोन दा औवाया राबाय अदुंनो सानब्लाबो बे गावस्रा लांसिगोन बा बेटा बा माथो बाथ्रा बुंनोबो रोंबायलै नोंलाय जा बुंदों करे गोरोन्थि आंनावबो दं अबयसे अभाबाव सभाब नस्थ' जायो होननाया आंनियावनो जादों बेफोरखौ बाद हो मेन्डेला खामसाव 500 रां हर साला बुरबे नों गावनो ट्रेजारार जानानै मा फैसा नांगौ आंनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां होगोनब्रा आं नोंनो बाखि उनाव होगोन आं बुं बेफोर खोन्थाया रां नङाबा गवा खोनासङाबा था ओहो साला बुरबे फिफा जोलै फिसा इसोर साला फिफानि उदैनिफ्राय जोनोम जानाय खोनादो दानिया मनिका आरो हानिबालिनि गेजेराव हाबानि खालारा थि जाबाय हट बुरबुगालाय ननसेन्स जाबाय नामाब्रा ओइ बेटा बांग्रि फैदोंमोन नामालाय हा बांग्रि हट मा बांग्रि फैलाबायन' ओइ बेटा नों मारगौ ना बै हाने बालिया मनिकाखौ हाबा खालाममारगोन ना बे साला असभ्यआ गांसो गोरलै जानायखौ दाबो गाराखै बै साला सुवारा र' नायनि आंबो माबायदि हाबा खालामग्रा बे साला सुवारा ओइ केन्देला दावराव माबा मोनसे आयदा खालामलै मनिकाया नोंनि बिमा जाथारनांगोन बेटा जागोन आफा Hey Monica! Monica darling, asana korot.
আপুনি মোৰ জীৱনটো শেষ কৰি পেলালে খবৰদাৰ মনিকা তোমাৰ যদি মোৰ মৰামুখ দেখিবলৈ মন নাই মেণ্ডেলাৰ পৰা আঁতৰি থাকা মনিকা মই তোমাক ভাল পাওঁ মই তোমাক আজিয়ে লৈ যাম এই মেণ্ডেলা তোৰ পচা পচা ডায়লগ শুনিবলৈ আমাৰ টাইম নাই তুমি ইয়াৰ পৰা এতিয়া ওলাই যোৱা ভাল কামলৈ একো নাই বেয়া বেয়া কামবিলাক কৰি ফুৰি থাকে ঐ ভিনি তুমি বোলে মনিকাক হাৰিবাল বিয়া দিয়া এই তোমাৰ কি ভাল কামল এইটো আমাৰ পাৰ্চনেল কথা ইয়াত তুমি যোগদান দিবলৈ কোনো অধিকাৰ নাই আছে আছে কিয় নাই মই মনিকাক ভাল পাওঁ মনিকাও মোক ভাল পায় মনিকাৰ মোৰ মাজত তই চালা অমৃত পৰিয়াৰে শক্তি কাপোৰ হৈ আছা চলা তই ইয়াৰ পৰা যাবি না নাই কিয় যাম মই কিয় যাম চলা তোক মই ओए बीवी प्यार किया तो डरना क्या हम एक दूसरे के लिए बने हैं फिर मिलेंगे चलते चलते चलो साला কি ধরনের মানুষ आनै मा ओरै फैथ'लाय खिनो ओंखारदोंनो पापिया नै बिफा बानलु संख्रि गैया लानानै फैहैथां ओइ बेफोर खोथाखौ दहाय फुङावनो बुंनो हायोमोन ना ओइ थां बुंनाय लाना फै गान्दु सिङाव फैसाया नो लादो नोंसोर सानैबो थाथ'दो आं गामियाव बेरायना फैनि दे नों मानो एसे खस्थ' खालामदों सना जिरायहैथां आं सिबगोन सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननायाव आगान होबा सुखु दुखुखौ गोबानो ओए टुटा उले কি হলে বেটা মনিকা কই বিয়া পাতিম তাক তোর মনিকা মোর হে নহয়ে টুটা
এক মার পিছত মই মনিকাক 3 তালাক দিম আর পিছত তই লুলি হল তাই চালাওছে বলা দে নরজা মনিকা মরহে ওই খুড়া মনিকা মরহে বস্তু আপনার বয়স নাই আপনার দেহাত বল নাই আপনি অলপ সাইলেন্সারত থাকক কি বয়া বস্তু আহিলে আমার ঘরত হয় খুড়া আপনার বয়স গল দেহাত বল নাই আপনি অলপ রেস্ট লওক আর তুই শালা বাংলাদেশতে জন্ম হওয়া তোর শালা এনার্জি নাই দেখুন না শালা বাংলাদেশি কি এনার্জি কথা পাইছে কাটে ফেলাম তো কাটে ফেলাম ওই শালা লেন কি নহাজা ওই হোসাকে কাটিম ওই শালা লেন তীর নহাজাত শালা গালত ঘাস টাকা যাত শালা আহ কিহর দাদাগিরি শালা বোর বেটা বাগবোর নিচিনা ভাবছি নাকি ইটো আমার হে জায়গা হোসাকে দুটুকরা করি মই শালা বাহ माथो ग्रिलबो होलायबायलै सिखावखौसो गिखोना खोमोनदैखौसो गिखोलै बिलाय अय आदै दंना अय आदै दंना न'आव ओइ बुरबा नै ओरैसो आदै खुलुमबाय आदै खावलायावलाय मा गोजा नांखोब्रा बुरबा खालि गाज्रिखौल' नुबाय थायो जेबो नङा मा खबर बा आदै न'खरनि सोरगिदिं जेरैबो साफा स्रां स्रां जानानै दं नंमारगौ आदै न'खराव बिउटिफुल वमेन थायोब्ला न'खरफ्राबो साफा जायो मादै गेदेरखौ होखारनाय हले जोबोद मोजां जादोलै आदै न'नि जेंसिखौ स्रां बोस्रांना लानाया जोबोद मोजां जादों जिखियानो जादोला आदै आं नोंनि थाखाय प्रेजेन्ट लाबोदोंमोन खर'के रिसियर नों जाबाय जोंनि बर' समाजनि आदर्श जोंनि बर' समाजनि नों बायदि जुदि साथाम साब्रै लानो हानाय बर'फोरनि गेजेराव थानायमोनब्ला दाहालागै जोंनि सुबुं सानखोआ 1 कोटि 2 कोटिसो जासिगौमोनलै आदै तेल मारसा साला सुबा बिदि नङाब्रा आदै मालाया MLA MP EM MCLA जानायनि आर'नाइ मोनो आंहा गदाय लानायनि आर'नाइ नों थिक बुजिदों मेन्डेला इउ आर कारेक्ट ग्रेट मेन माने बर'नि गेजेराव नों जाबाय सासे इन्टेलेक्चुएल मानसि आंथ' समाजनि मोजांनि थाखायनो मावबाय थायो दाखालि मानो जेन्नाय बर'फ्रा इलेक्सनाव बर'नि सुबुं सानखोआ खम जादों जेने बड'लेण्डआव गिदिर गिदिर बिल्डिं दाबनै दाबथाम जायगायाव दं सोरहाबा गथ'आनो गैया खायसेया सासेल' बेबो जेंग' लानाय लरपायपाय देन राइट सोबनाय मा गेरेन्टि दं बेफोरबायदि मानसिजों आच्छा आदै मादैयालायब्रा मादैया मादै गोदाना मानो नांगौ नोंलाय मानो नांगौ आउट आउट साला मुदानो मोजां नङा सुवारनिया नों बया थान्दा लाना फैदों माने नों आंखौ गैया सानदोंमोन बेयाव गेट आउट बिदि नङाब्रा आदै आं बै मादैनि थाखाय मोननैसो प्रेजेन्ट लाबोदोंना प्रेजेन्ट मा प्रेजेन्ट नै आदै ब्लाउज ओके आदै नै साबसिन बियो नो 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 नो
बेखौ एलाव गैया बेखौ एलाव गैया ओइ तुनतुलि बायजोआव ओंखारबो नों इन माबालाय आदै आं मोनसे गोनां खामानि लानासो फैदोंमोन माने फैसा फैसा खिन्थु गैया दै फैसा नङाब्रा आदै आं होनोसो फैदों माने मालानिफ्राय माहाजोन जाखोलै नों मेन्देला माबालाय आदै आंनो हायना मुलिसो नांगौमोन सोरखौ गोसो थोदों नों मेन्देला हौवा मानसिनि थाखायसोलै आदै बबे बिमा खर'आव नुनाय नोंलाय हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेबायदि नङाब्रा आदै खोमाया हर खोमाया बे हानाय बालिया साला सुवारा आंनिबो दाय मावदों बियो आं जोबोद सत्रु मेन्देला नों किन्तु बर भयानक बुस्थु दै किन्तु र बिसोरखौ कारहा बुस्थु होगोन आं फिसाला खारफालाय होगोन आं र मेन्देला आं बुस्थुखौ लायना फैनो दे नों मारगले साला हाइजें गोरानाबो माब्लाबा खामानि होमारो नो आदै फैसाया नाङा मेन्देला फैसा नाङा थांसै होनबा आदै अ ओइ मादै मादै थांसै है मायाव माथो मारदो नोङो मायाव माथो मारदो आदैयाबो जे मा मा सानो माबालाय आदै देनां सानैजों माबोरैबा माबोरै बि दायफोर जालायबा आंनो खबर होदे आदै साला सैमाखौ बारा लाय होजाया लाय होब्ला फाफ्लियाव गाखोयो बेटा डेभेलप कन्ट्रोल कर 2 माहमान पिছত মই তোকে মনিকা গোটাই দিম জোটা ও কিন্তু মানুহ কি কব মানুহ ই কৈ থাকো আমাৰ ইটো লগৰ সম্পৰ্ক না খুৰা নমস্কাৰ এই সালা সুমার চারা মোর ঘৰৰ আইছে মই তো গিটে 4 টুকরা কৰি হে এৰিম খুৰা খুৰা নমস্কাৰ মোক ক্ষমা কৰিবি খুৰা মই আজিৰ পৰা ডিস্টার্ব নকৰো পিটি হাব বিশ্বাস কৰিলেও এই লৰাক বিশ্বাস কৰবা নোৱাৰি দেই নাই খুৰা মই সঁচা কথাই কৈছো আপুনি নিশ্চিন্তভাৱে মনিকাক বিয়া কৰক মই ঘৰত নাথাকো আৰু মই গোৱাত কাম কৰিবলৈ যাম হোসা কথা কৈছা না ও হোসা মই দাৰিৰ হপত লৈ কৈছো আপোনাক খুৰা মোৰ পইচা নাই কেই টাকা লাগে কই টাকা নহয় খুৰা টিকেটত 10,000 খাওয়া লোৱা 5,000 টোটাল 15,000 লাগিব খুৰা হে আল্লাহ মোৰ ইমান পইচা নাই নহয় দিবা লাগিব খুৰা নহলে মই মনিকাক পলাই লৈ যাম নাপাই দেই 5,000 দিলে নহব খুৰা নহব এ আল্লাহ বড় মানুহ ইমান চালাক হল ভালো বুনা দেউতা রা আপুনি বৰ ভাল মানুহ দেই কিবা যদি উল্টা পাল্টা হয় 15,000 মই তোক 15 টুকরা কৰি হে এৰিম
कुरा মই তামোল খাওয়ার অভ্যাস আছে না মই তামোল খাই লং র Om ring king putse sala pibab sala सानैबो गोसो थोलायथो फुस बे मुलुगा मिथिंगानि बिखाया जोनोम लाफैनाय अनजालि दावबायना बेराया नोंनि आनै आनै मा जाखो ओरै फैथ'लाय माबा दुगैयोनो खिगुनानै लाजोब्बाय पापिया बिफा आइदै सोर मा जाब्रबखो उदै सादों बिफा मा जाब्रबखो नोंहा दासो मोजांथारमोन माथो आयै मा खालामबावनांगौ आंलाय आइदै आइदै गथ' बिमा गस्लानि मा जाब्रबो फालाय मिथिया बिफा आइदै डाक्टारनियाव थांनांसिगौ दामखाबो मारिबाबो जालायलांला थ'दो बिमा थ'दो आइदै हा बेवलाय सोर दङ जाखो आइदै फैदो बिफा बारा जाथारबाय थ'दो बिमा थ'दो आइदै लासै मा जाब्रबलाबायखो दासोलाय ला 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 भगबान मा दायनि साजा होखोलै नों आंखो गोमोरनो हानाय पावार होदो भगबान बोरमा माबा जाहोगोन आं नोंनो गावनि दायखौनो दाबो नायगिरना मोनाखै नोङो आदा नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदों नों आंखो आदा दाबुं आं नोंनि फिसायसो फिसाया बिसिनि बेफोरबायदि जि जोम सुनो मोना आं हाबबाब नांगोन बिदि दा बुंसना आं नोंखौ जोबोर अननो लुबैयो ओरैबायदि अननो लुबैयो जा अननायखौ रावबो होफेरा
साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननाया सना नों बिब्दि बेसेबां थाखुमा थाखुमा थाबावनो नोंनि थाखाय गासै खामानिखौनो मावनो हायो आं सना नंमारगौ ना दाबो सन्देह दंबावो नोंहा नोंनि अननाया माने एसेबां गोदै सना बिमायनि फिसाज्ला फिसाजोनि अनलायनाया गोदै जाखायो ओंखायनो एबार बिमादैनि फिसाजोखौ गोसथोनायना नायनो नागिरदों बेसे गोदै जायो फिसाया मा जाखो हाबाब आयै फिसा आयै आयै हाबाब मा जाखो आयै फिसा आयै आयै फिसा हे इसोर मोजां मोजां जाथारथोंसै फिसौआ नै बिफा जोंहा फिसौ मोनबाय वादाबो बे सैमा बांग्रानिसो लामारदों माथो एखेथार माथो बिमा बिफालाया नोंनि लागोन नामा असदा साला बे सैमा बांग्राया फैनायमोनब्ला डाबल इन्टारेस्ट जागौमोन ना बिमा वादा माबेनिफ्राय थंब्लेट नुजाफैखो दासो स्वाद नोङो दंफैखामारोसो आं फैबा माने नों थाखुमा थाखुमा थादों नोंखौ देन नोंखौ आरोबाव बिमायानो सम सम दुखुआ साग्लोबो आंखौ जेबोला नुयो आं हाथासि नोंखौ मा होननानै खुसि खालामनो राव नागिरनानै आगोर गोमायो मोजां मोननाया आगान होबा नोंथांमोननि न'खरनि जाथायाव जोंहा आखाय होनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन
नाथाय हारिनि इयुन जोलै आरो गामिनि आब्रुथि रैखाथिनि थाखाय खायसे बाथ्राखौ सावरायाब्लाबो जाया। गोरोन्थिया आंनि न'खरनि जाहैबाय नालाय सावरायखानांगोनानो। बाथ्राखौथ' बयबो मिथिखाबाय। जोंनि सावरायनायफोरासो एसे लेट जाबाय। हाबा जायालासिनो खुदिया जोनोम जानाया बे जोंनि समाजाव गनायजाथाव नङा। गासिबो बाथ्रायानो सैथोजोब नोंथांमोन। आंनि बे सुनि फिसालानि थाखायनो बेफोर जाजोब्बाय। बाथ्रायाथ' एसे साननो गोनां जाबाय। जोंहा रायजोफोरा प्रसिडिंआव लिरनाय दंखायो। जुलिनि सिगां बिदि जायोब्ला दायनिगिरि सानैखौबो गामिनिफ्राय आउट खालामनाय जायो। दा बे रादाय बायदियै नोंस्रा सानैखौबो न'निफ्राय होखारहरनांगौ। दहाय रायजोफोर, दहाय बिसोर गोदाव सोराव बहा थांनानै थाहैनो रायजोफोर? नेमखान्थिखौ सोलायनो हानाय नङा नोंथां। ना मा बुङो नोंथां? औ। जागोन दे रायजोफोर, आं रायजोनि नियम खान्थिखौ मानिनानै सोलिनोसै। दे बिदिब्ला बिदिनो जाथोंसै। जों थांलायदिनि गाज्रि मोननाङा। दे बिदिब्ला। आफादगिरि दरखास्त जाया नामा? नोंनो फाबसि, नोंनि थाखायनो जिनाथाम हाखौबो आगोलाव फाननांबाय आङो। आरोबाव गोदान दायखौ रुजुनबावनांबाय आङो। बबे दायखौ रुजुनबावनो आङो? साला सुवाद बहा फाबसि थैनो रोङै, थैबाबो हामसिगौ। जाबाय दे बिफा, सोरखौथ' मा दुसिबावनो, बेफोर गासिबो खाफालनिनो लिरनाय।
मेन्डेला ओइ आदा मेन्डेला दंना गैयाब्रा बिमायनि फिसाजो उन्दै सासेयाना बेवाइसो जायो खुलुमैसे जागोन बेवाइफोर जागोन ओइ बेवाइफोर आं निजाजोंनो खुलुमजाफेराखै जागोन बेवाइ फै नार्स ना डाक्टरलाय डाक्टरलै आदा बिफानि लाथारदों बाजैयालाय बाजै मनिखाया माबा बेवाइफोर आंनाव अनेक फैसा दं थाखा दं धोन सम्पति दं नाथाय लामायानो गारि लाबोजाया बेखायनो माल माथा लाबोनो हायाखै आं न'खौनो लुनो हाथ'वाखै बिल्डिं बेवाइफोर नों दसे थाथ' जों सिखार खालामहैनि थां बेवाइफोर गिनाङा दे जेबो गैया बबाव थांलाबायनो उन्दुलि बबाव थांनोब्रा उदुना उदुलि थु पड़े দাদা আপুনি থাকক মই অকলে যাম নাই ভণ্টি তুমি যাব নালাগে মই হানিবালিক খবৰ দি আহোঁ তুমি থাকিবা হা চিন্তা কৰিব নালাগে মই খবৰ দি আহোঁ बेटा आई लव यू डियोटा आई लव यू टू आई लव यू 3 बाबा आई लव यू 4 बाबा आई लव यू 5 आई लव यू लाख बाबा आई लव यू क्रो बाबा डियोटा बेटा मोगारो मोनिका डाल के टोके लगे मोको ना लगे मोक टोके लगे Moi tok biya patim beta. Moi tok biya patim. Moi toke biya patim baba. Oi Monica. Monica asina korat. দাদা Dada asina na. দাদা নাই Jo মোৰ লগত ক'ত চিৰদিনৰ কাৰণে প্ৰশ্ন কৰা সময় নাই কিন্তু দাদা দাদাক মই ভালকে জানো সি একদম বাধ্যত পৰিহে তোমাক বিয়া দিবা খুজি মোকহে ভাল পায় বল দাদা যোৱা ভণ্টি তুমি সুখে থাকা তোমাৰ সুখে মোৰ সুখ ধন্যবাদ ভেনি ইটাই ভাল কথা চিন্তা কৰবা পাৰা হৈছে
আজিকালি কাকৰা আৰু চামু খাওয়া হৈছে না চিন্তা কৰিব নালাগে মই আছো না মই ভালকে ৰাখিম না একো চিন্তা কৰিব নালাগে মই আছো যোৱা ভণ্টি যোৱা আহিলো ভিনি